와, TV야. 계속 다시 그냥. Hello, खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आरो आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। स' आं दिनै मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैदों। इन्टारेस्टिं एक्चुअलि मा जानानै मिथिया खिन्थु स' आं दिनै माने हस्पिटालाव थांदोंमोन आरो आं दासो हस्पिटालनिफ्राय मोनफैदोंबा माने आं दहायनो न'नि मानसिफोरखौ बुंहरदोंमोन आरो जे आं दिनै हस्पिटालाव थांगोन होननानै माने इसोर दा माने नेबाय दङ आरो आङो हस्पिटालाव थांनानै मा जाखो होननानै। स' आं दा बेखौनो बिसोरखौ फन खालामनानै थगायगोन जे आंखौ हस्पिटालाव लाखिबाय होननानै। स' बिसोरनि रिएक्सना मा जायो नोंसांमोनाबो नायदो। एक्चुअलि आंना ब्लग भिडिअ मोनसे बनायदोंमोन आङो हस्पिटालाव थांनायनि, बेखौ होखांनायनि उनावसो आं मोनसे भिडिअखौ होगोन। स' आसा खालामो जोबजासिम नायगोन होननानै। स' कल खालामनोसै बिसोरखौ। बिसोर बिराद गिदोंमोन आंखौ लाखिना दोनगोन होननानै। थगायनि र' लाखिसिगोन आंखौ। हेल' मा खालामदो बाजै? आइ मुवाफोरो सोरदो रायलायबाय दे मान बेस्थ' मबाइला। कुन्टलि हस्पिटालाव लाखिसिगोन आंखौ 14 दिननि कारने। थै लादो टेस्ट इनिफ्राय आरो जायागौ माबा आरो रिपर्ट फायागौ मानि 14 दिन लाखिगोन इयावनो। हा हस्पिटालाव हा हस्पिटालावनो दङो। ओमफ्राय इसोरलाय बाबुआलाय? आङो हारसिं थालांबाय, इसोर खानैया न'आव थांबाय। नोंखौ मा रावबो नेयाखै? नेनो होआ रावखौबो। आरो मानसि दङ? रावबो मानसि गैया, आंखौ हारसिं गारना दोनबाय। आं गाबनो हरसो फैदों, आं मा खालामगोन? नंगौ नङा? मा नङा जानोनो? नङाबा आं ओरैनो बुंगोन नामा? सानैबो न'आव थांबाय इसोरो। खाथियावनो फैनो होआ रावखौबो, हारसिं गारना दोनबाय थादो, रावबो गैया रुम मोनसेयाव सिरि सिरि। मुलि लामा जाबायना आंबो ओंखायनो। ओइ बे माबा नायनायाव मा होनना बुङो टिक नायनायाव बाङाय खन्देह जादों, इनिफ्राय आरो थै लाबायना दा थैया रिपर्ट फायागौ मानि हेगार हरानो। रिपर्टआलाय बहा फैगोननो? 14 दिननि उनावसो 14 दिन थानांगोन दा आं हारसिं इयावनो हस्पिटालाव। हस्पिटाला खाथि ना गोजान? खाथि गोजान जानालाय मा जानो, थांनो होआना रावखौबो 14 दिनाव लासे नायनोबो थांनो होआ, हामबो होगोन ना होआ खिथा रोङा आरो आंनो। होनायालाय होयोनो। बेनिखायनो थांनाङा इनिखायनो। बिमानि मरम। आरो बर' मानसिबो दोंना गैया? न'नि बर' मोनलाबायनो बेलाय, सब बिहारि मानसि गोजा र'। बिहारि मानसिफोरबो दङ? खिथा रोङा, रुम मोनसेयाव आंखौ हारसिं दोनदो, आं खिथा रोङा सोर दोङो सोर गैया, सिरि सिरि आं जना दंबाय थायो दा। दा मबाइलफोरा चार्जार मबाइल चार्जार लादों नालाय। मबाइल चार्जार लादों नालाय। मबाइल चार्जार लादो, मा खालामना लानानैबो आरोलाय माबा मा होनना बुङो मबाइलखौबो दा दसे उनाव लांसिगोन, भिडिअ कलबो खालामनो हायानो। थाङाबानो आंबो मोननो मेडिकेलाव। आं मेडिकेल गिदिराव थाङा होननानै दसे थांबाय। फिसायावनो थांदोंमोन इसोरो दसेनो, आरो मेडिकेल गिदिराव नों थांनांगोन होननानै हेगार हरबायना इसोरो, ओंखायनो थांनो गोनां जाबाय र'। मा बुंगोन आं दा, गाबनो हरसोबाय आं। इमान माबायदि थागोन दा?
गाबाखै गाबसोदो आंखौबो लाखिना गाबसोदो थांनो नामोन नोङो मुलिफोरखौ लामना जाखायबावनो गाननानै न'आव थानानै मुलि जाबाय थानायमोनबा खबरबो गैयामोन र' मा टाइमाव मा जागोन दा बिसोरो लाखिगोन मुलि सिलांहोगोन नामा होआ खिथा रोङा खाथिफोरनियाव सोंदोंमोन रावखौबो नायथ्राखोनो ओरैनो सोरदोनिफ्राय ओरैनो गारना दोनबाय थादोनो इसोरखौबो रावखौबो एगारहराखैनो इयावनो दोंबाय थायो सबबो रावबो नायनो फायनोबो हायानो आखामखौबो हैना होआ पात्ता गैयानो भगबान मा जागोन दा नोंदो भगबान रुमालाय मा रुम मायबा जेलाव हाबना थानाय बायदिसो मोनबाय थाबाय आं लेथ्रानो मानामसोनो एकदम खाराबनो टेनसन दंना गैया गैया एख' गैया ओरैनो बिसिना फिसा मोनसे एख' गैया आरो माथो गिसि सिसिबो गैया गैया एख' इसोरबो फैनो हाया कुटुलाबो गाबै गाबै थांबाय गाबोन लाखिगोन लामनो हादिया खनसे लांखाबाय आरो सोना दोनहैखाबाय र' खनसे आरो मा खालामगोन आरो दा जाबाय मा होनदो इलाय मा बुंनो इ फैनो हागोन ना हाया सोंदोंमोन र' फैनो हाया रावबो फायखानाङा सोरदो दिनालासे होनना बुङो र' इसोरखो आंना कुकार सिटि बायादा आं इनिफ्राय मुट खालामबाय थादों गैला र' थायै थायो गैयाबाबो मा आसलिखौ थाना होबा गैला र' दुब्ला रावखौबो नुनाय नंलाय आरो मा जागोन नोंदो दा गैला नुनाय नंला रावखौबो भिडिअ कलबो खालामनो हालिया खालामनो होआनो एलाव गैयानो होमबा दा जालाय दा खालामनो हायाना गैया दाबो खालामनो हायानो खालामनो रुमफोरखौ खिथिनो हायानो खिथिनाङानो बेलेगफोरनिया जों खिथिनो होदोंमोनलै बायो बाय आंनि डाक्टाराबो नायफैखायाखै डाक्टारानो खासेबो फायानो माबा नार्सफोराबो गोजाननिफ्रायसो भगबान मा खालामनो हायो बाय बाय दिनै थाङाबाबो जागौमोन आरो मा खालामनो आरो फैनानै खनि नांबाय आरो आंनिया जोंना खनि बारजा खनिबो नांबाय कुटुलाबो गाबै गाबै थांसोबाय आं हामा नांसोबाय मस्थ' थाङाबा नांगौमोन नोङो साला दा माबाखौबो खिथिहरगोन हरा गाबजुबाय इसोर गाबजुबाय हामगोन इसोरो थिग गैया मा खालामगोन आरो बिजि सिजि होनानै बुथारना दोनबाबो गैला आरो भगबान मानो थांनांगौ दे जै दिनै हामसिखौ थाथारनांगौ जानांगोन गथ'जों लादो खोमसिसि सोबाय आङो बाहेरफोराव खोमसिसि न' सिङाव होनथा फिसा लाइट गरमालाय मोनाखै आं होनबाबो बाहाय गाजांखाबाय थादोंमोन ना बाहाय गाजांदो आरो हिसो गैया गैया रावबो गथाय सिरि सिरि दरजा मारिना गालांबाय रावखौबो हाबनोबो होआ बाहेरनिफ्राय ताला मारिना गालांबाय दा बे रुमफोराबा मा जागोन दा आरो मा जासिगोन आंदो मानो थांनाय नोङो थगायदोसो आङो माबाबो गाबलागासिनो बियाव मा थगायदो नोङो न'आवनो आङो भिडिअ कल खालामनि आङो बिराद हामा जाबाय थगायनाया इसोर न'आवनो दोङो आं थगायदों आं ओरैनो
लादो गाबोनो माबा फैगोन टेस्ट हरगोन गाबोन फुङाव थै लादो थै ब्लाड टेस्ट खालामगोन खोमसिसि हारसिंनो थामारबाय नंदोंमोन आं बेरायनोबो थगायनाया माने बिराद हामा जाबाय कारन जाहाया माने फैसा गोनां मानसि आरो फैसा गोनां मानसि बा बाङाय माने इफोरखौ खानाबानो माने इनिया एकदम खर' सर' गुदुं जाजोबो स' एकदम माने बिखा जिखाफोरा थब थब जायो स' बेखायनो आं थगायनानै हामा नांबाय आरो बाङाय बेनिफ्राय आरो आं बिराद गिनायबो मोनदोंमोन कारन ओजा बहुत गरम जाबाय दोङोनो बुंदों आरो ओजा बहुत माने सान्दुं गोसा जाबाय दोङो ओजा अखमाव निउथ' सारखानो अखा हाबाय थादो ओजा अखमावनो बिराद माने सान्दुं गोसा जादों थानो हायाखै होनना बुंबाय थादो स' दा माने हराव अखा बाय हादोंनो आरो दहाय मोना मोना बेनिखायसो माने आङो बाङाय माबाबाय आरो सान्दुं गाहाम नांबाय आरो नङाबाथ' एकदम दहाय फुङाव फन खालामनायाव आङो एकदम सान्दुं गोसा थानो हायाखै होनना बुंबाय थादोंमोन नै दा आरो फन खालामनायाव बुंलायबाय बियो दासो अखा हादों होननानै ओमफ्राय बिराद मोजां नांबाय आरो नङाबा आरो बिना खर' सर' गिदिंजोब्बायमोन एकदम बायाबो गाबबाय बिराद थगायनाय बिराद हामा माने थगायनानै हामा नांबाय आरो आं बेखायनो लाइकबो बुङा साबस्क्राइबबो बुङा माने बिमा गोसा खालामनानै लाइक साबस्क्राइब बिनाया बिराद मोजां नङा स' नोंथांमोनासो जि खालामसै स' आङो भिडिअखौ एन्ड खालामनोसै आरो थगायबाबो माने आं एसे साइ सिन्थि थगायसिगोन आरो मानसिफोरखौ माने थगाया आरो थगायलिया बेनो आरो स' दे होमबालाय गाबोन नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनसिगोन स' बाय